बयबो राजनिति खालामनो हायो जोंबो गोदो एबसु खालामदोंमोन नङा होमबा जोंबो एबसु खालामदोंमोन एबसु बिबान जोबखांनानै जोंबो राजनितिखौ हाबदों दिनै दिपेन बर'आ सानदोंब्ला दिनै एबसुनि आफादगिरि दिनै 2 टार्म जाखांबाय नङा होमबा दिनै बिथाङा रिलिज लाना राजनिति गेलेबा बेहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया किन्तु आं बुंगोन बिथांनि राजनितिक जिबना गोजों जायोब्ला हामगौ मानो होनबा सासे एबसुनि नेता जानानै इलेक्सनाव जेनोबा बिनि जातीय संगठन हिसाबै जेसेबां रायजोफोरनो सार्भिस होबोदोंमोन बे जिर' जाफिननो नागिरो हिर'निफ्राय जिर' जाफिननो नागिरो दा ओंखायनो बिथाङा राजनिति गेलेयोबा मोजां पार्टि नागिरनानै हाबदों नङा होमबा बिजेपियावनो हाबदों बा बहाबानो हाबदों बा कंग्रेसावनो हाबदों जाहाथे देरहानायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै लायो नङाबा जोङो थिखिनियाव थांखानानै उनाव दुद्रुफिननाय जागोन आरो माने बिपिएफ पार्टिखौ जों सावरायगोन दा बिथाङा माबादि गावनि बेक्तिगत फिल्डआ माबादि बेखौ लाबोनानै जोंहा बिपिएफआव टिकेट होयोब्ला जोंनि दलनि गेजेरावनो हयथ' भुल बुजिबो जानो हागौ नामा बे गासिबो इकुवेसनफोरखौ थिग खालामखांनानैसो बिथांखौ जों दलाव लाबोनो हागोन दा जों सावरायगोन बिथाङा हयथ' माबा मोनसे एंगेलजों हयथ' मेसेजबो होदों जोंनि हाग्रामा महिलारि सारनो बिथाङा खोनादों जोङो ट्रेक्टरनि सावगारियावथ' गेलेनानै लाब गैला दा मा सावगारियाव गेलेगोन दा बिथाङाथ' सावगारि नागिरगासिनो दङ बबे सावगारियाव थानानै गेलेबा देरहागोन दा बिथांनि खोथा बिथाङा दाबो सम दंबावो दा नैबे आधा माससो सम दंबावो बेवहाय जाहाथे बिथाङा मोजां सथिक सिद्धान्त लानानै मोजां राजनितिक दलाव हाबो बेखौ आं बिथांखौ खावलायगोन महिलारि आरो प्रमिला रानी ब्रह्मनि मुङा ओंखारगासिनो दं दा बेवहाय सानैबो फिट आब' प्रमिला रानीयाबो सासे जोंनि माने आन्दलनखौ दैदेनबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आगदा आखाइ बादि जानानै साया सायख्लुम जानानै दिनै जाथियाव दिनै माने भान्डारि होबोदों दिनै जेलबो जानांदों एमएलएबो जाबाय मन्थ्रिबो जाबाय दा बेहाबो गावनि जथेस्थ' क्वालिफिकेसना दङ सेक्रिफाइसआ दङ जातिनि थाखाय आरो शिउलि मेम'रियाल मेडामाबो जथेस्थ' गियानि एक्सपार्ट नङा होमबा दा बेवहाय जोंनि पार्टिआ डिसिसन लागोन जोङो पार्टियाव रायलायगोन सोरनो होयोब्ला जों देरहानाया खाथां जागोन आरो सोरखौ होयोब्ला रायजो राजाफ्रा बजबगोन बिनि सायाव जोङो माने मोनसे सिन्तन बैठक खालामनानै जों बेखौ थिग खालामनाय जागोन